गणेश फुजा फालिनाय हाबाफारिखौ नोंथांमोना बेसे समनिफ्राय लाबाय थादों आरो बे गणेश फुजाखौ मानो फालिनाय जायो बेनि सायाव मा फोरमायगोन? गिबियावनो आं निउस बर' रादाबखौ बरायना लाग्रोबाय आरो लोगोसे जोंनि समस्त बे आसाम रायजोआवनो आङो जोंनि दिनैहाय बे बगादल गामिनि बे गणेश मन्दिरनि दिनैहाय नैथि साननि कमिटि जानानै आङो फोरमायनो सानोदि जोङो दिनैहाय नैबे श्री श्री गणेश मेला एबा फुजा जोंनि बगादल गामियाव जोङो राजुवा भाबै होबाय थादों। दा जाहोना जाहैबाय बे गामिया जेब्लासिमहा बेहाय रायजो जाफैदोंमोन आरो बे रायजो जानायाव बेयावनो आबाद बायदिसिना मावनायाव जोङो दिनैहाय बे मन्दिरखौ बै समनिफ्रायनो साबस्रांबोदों जिहेतु 1930 मायथाइनिफ्राय आरो 1930 मायथाइनिफ्रायनो आरो बे समाव बे अन्थाइ नुदों जोङो बे मुर्तिफ्रा बे समनिफ्रायनो दंखायो ना बानायनाय जादों बेखौ? बियो बै समनिफ्रायनो दं, नाथाय बियो ओरैबादि दङ माने जों जेब्ला फैगोदान होमब्ला बेयाव जोङो हाग्रा एवनायाव जोङो बेखौ अन्थायाव जोङो नुनाय जादों। दा बे नुनायनिफ्रायनो जोङो जोंनि बे गामिनि बर' रायजोफ्रा बेखौ फालिबोनो हमदों आरो नाथाय गिबियाव बियो माने फिसासोमोन आरो रायजोफोरा फिसायैनो फालिबोदोंमोन। नाथाय जोङो बिदिनो बहुद बोसोर जोङो रायजोआनो बिदि फालि आथिखालाव बर्तमानहालागै जोङो बे महराव जों फालिबोनो हादों। ओमफ्राय बे समाव जितु बेखौ फालिजेनबोनाय सुबुंनि नामा मामोन? बेखौ फालिबोनाय जिहेतुनिखि बे सुबुङानो जाहैबाय जोंनि बगादल गामिनि बे रायजोआनो बेखौ फालिबोदों। बे मोनसे मा फुजा हिसाबै मानियो आरो जोङो बेखौ रायजोफोरखौ फैनाय नुयो, बेयाव बे माबाफोर मोनो नामा? जोङो बेखौ श्री श्री गणेश बाबा होननानै जोङो फालिनाय जायो। जोङो फालिनाया मोननै खलबाव फालियो। भाद्र दाननि एबा आगष्ट दानाव मोनसे चतुर्थी गणेश फुजा नैबेखौबो जोङो गिदिरैनो फालियो आरो दा बिनि बेलायाव नैबे समाव फेब्रुवारि दाननि बे समाव जिथुनिखि अक्ट'आव गोलैयो बेयाव जों मेला हिसाबै जों बेखौ फालियो। आरो बे समाव जोङो गोबां खेला दुलाबो होनाय नुदों। बे मेलायाव जोङो लोब्बा लाखिनानै जोङो गाजा गोमजायै एबा कालारफुलै जोङो बायदि हाबाफारिजों एबा आइटेम लानानै जोङो बायदि हाबाफारिजों एबा आइटेम लानानै जोङो मेलाखौ खुंफुंलाङो। ओरैनो जोङो आयदाफारि हिसाबै जोङो गेलेनाय, बुलुर बादायलायनाय आरो बेबायदिनो कालचारेल एबा हारिमु बादायलायनाय बेबादि बिथिंखौ जोङो फालिनानै बेखौ मेलाखौ खुंफुंलाङो। गोबां रायजोफ्रा जे बेयाव फुजा खालामफैयो, मानि थाखाय फैयो? बियो थारैनो नंगौ। गोबां रायजोफोरा बेबादिनो गावनि साननाय हनायखौ लानानै फैयो। दा जोङो बेयाव मिथिनाय बादिबा जोंनि कार्बि आंलं जिल्लाल' नङा, दुलाराय बेबादि जोंनि भारत हादरनि खना खनलानिफ्रायबो बेयाव फैयो। दा बेनो जाहैबाय फैनायनि ओंथियानो जाहैबाय बिथांमोना जोंनिसिम फोरमायनाय बादिबा गावसिनि साननायाव जाफुंसारनायखौ बिथांमोना मोनदों। बेनिखायनो बिथांमोना फैयो आरो जोंनिसिम बेखौ मेसेज होलाङो।